हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जोङो ओरैनो न'आव थानानैनो संनाय खावनायखौनो देखायबाय। बाहेरावबो बेरायनोबो जेरावबो थांनो मोनाखै दासानदैसो। उनफोराव गथ'फोर देरबाथाय बेरायनायखौ देखायनोसै। दा हानायमानि जोङो मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन। दा न'आव थानानैनो ओरैनो संनाय खावनायखौनो देखायबाय थानोसै। नोंथांमोनाबो बेखौनो नायलांदो। जोंनि बेफोरबायदि संनाय खावनायखौल' होनायखौ गाज्रि दामोनसै। जों उनफोराव हायोबाथाय मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन लोगोफोर। दे बेखिनिखौनो नायलांदो दे लोगोफोर। नै संलायनोसै जोंहा लोगोफोर सानफुनि। संलायनोसै जानोसै। बिब' फंबाय बाबु नानि जाबाय बाबुआ नानि जाबाय नानि जाबाय नों नानि गैया मालाय बिब'खौ मोननायखाय बिराद मोजाङै खुदुंबावदोसैनो आब' ज' बिलाहिखौ एवफ्रामदो आरोना मोनथारहोआखै। ओमफ्राय जोङो इखौ उनना लागोन। नै आलु इखौबो उनगोन। आलुखौ दा जोङो एवना लानोसै। होखा डाइरेक्ट आं बाबा दानो गिदिर फुदुंजानो आलिया गोदौगासिनो मोनबायानो इबो। कबियाबो मोनबाय। नै बेयो कबिजों आलु भाजा, बेथिंजाय पनिर, आलु, बिलाहि होनानै संनाया दहाय केमेरायाव एसे बोरैबा नुबाय, नङाबा मोगथाङाव
मोजांथार मोदोमदों जानो गोथावनो बेथिंजाय दङ फान्थाव फ्राय आरो नैबेयो दालि मोनाबिलि जालायलांबाय लोगोफोर ओंखाम जागौ मोनगौ मानियावनो सानबा गुसुं नालाय दसेनो मोनायो जों आरो ओंख्रि ओंखामबो सङो आरो ओजोंहाय नानि मोना गाबबाथाय आरैखौबो दरसे बुरखायलायनांबाय बेवहायनो संनायजों जानायजों मोनानाय नुवाखै दे ओंख्रि जानाय नायनो दं गोथावथार जादों पनिरा लोगोफोर नै जोंहा जाखांनानै एखेबारे हाखु दाखु गथ'फोरनि थाखायनो जास्लाबनो हायासै आरो जाखांनाय ओरैलाय जेबोखौनो बारा दिन्थिजोबनो हायासै जोङो लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच बयनिसिमबो जोङो बिराद बेस्थ'नि गेजेरजोंसो भिडिअ लाबोयो लोगोफोर एखेबारे दसे दोनथ'लाय दसे मावलाय बेफोरबायदिनो सोलाबाबाबो जोङो माबायो आरो नाजायो जोङो हानायमानि भिडिअखौ लाबोनो जोंहा बिराद गोसो भिडिअ बानायनो जोङो जिखिनि भिडिअ बानायो जोङो एकदम हाखु दाखु खालामो सानफ्रामबो गोसो बायदि माने एभेलेबेल टाइम मोना आरोना जोङो गथ'फोरनि थाखायनो बेखायनो भिडिअफोराव मायबाफोर गोरोन्थि भुलफोर जायोब्लाथाय खोन्थाहरबानो जाबाय बुजायनानै हंखायैनो राहरनाङा आरोना लोगोफोर खायसे बायदि मानसिफोरा राहरग्रा थायो गासिबो नङा ओरैनो सासे सानैया बाय बाय लोगोफोर भिडिअखौ दिनै जों बेखिनियावनो फोजोबनोसै डिस्टार्बथार जाबाय लोगोफोर गाज्रि मोननांला दे लोगोफोर दे सना नोंनि खानाया मानो इदि बाबु नै नानिनोसो नांगौ ना खानायखौ साफा दाननांगौ